धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरि रेलवे स्टेशन रुटआव बिटु मबाइल शपनि मुंनि मोनसे गोदान मबाइल दखान बेखेवदों। गोबाव समनि आगोलनिफ्रायनो सिमेन्सापुरि ओनसोलाव बेबायदि मोनसे मबाइल गलानि गोनांथि जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना गोदान मबाइल बायनो एबा गाज्रि जानाय मबाइलफोरखौ फाहामनो थाखाय गोबां गोजान जायगाफोराव थांनो गोनां जायोमोन। दिनै गोदानै बेखेवनाय बिटु मबाइल शपनि मुंनि गलायाव गुबुन कम्पानिनि मोजां गुननि गोदान मबाइलफोरखौ खम बेसेनाव मोननायजों गाज्रि जानाय मबाइलफोरखौ फोसाबनाय एबा रिपेयारिं खालामनायजों लोगोसे ग्लास सोलायनाय आरो मबाइल सफ्टवेयारनिबो खामानि मावनायनि खाबु थानायनि बाथ्रा फोरमायदों गलानि बिगोमा बिथांमोना। गोदानै बेखेवनाय बिटु मबाइल शप मुंनि मबाइल गलायाव गाहायै Oppo, Poco, Vivo, Samsung, Infinix, Realme आरो MI कम्पानिनि मबाइल मोननो हागोन होननानै फोरमायदों। गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलसिम आङो खुलुमनाय आरो अननायखौ जासिग्रोनायखौ हरबाय। जों गोबाव सम नाजानायनि उनाव दिनै बे बिटु मबाइल सार्भिस शपखौबो जों दिनै अपेनिं सेरेमनि खालामनो हादों। दा बेयाव आं दिनै बुंनो नागिरनाया बेनो, जोंनि जिहेतु सिमेन्सापुरि ओनसोलाव गोबां दिनै एरिया, जोबोद गिदिर एरिया, गोबां गामि दं। बेनि गेजेराव दिनै सिमेन्सापुरियाव जों बे दखानखौ दिनै खुलिनो हादों। गोबाव समनि नाजानायनि उनाव दिनै साक्सेस जाबाय। आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो लुगैयो। आरो मोनसे समाव जोङो मोनबोबाय थादोंमोन, जिहेतु जोंनो मोनबोदोंमोन मबाइलफोर माबा मोनसे गाज्रि जायोबा जोङो हयथ' सिलाफोथाराव थांनानै बा गोजान जायगायाव थांनानै जों बानायनो गोनां जादोंमोन। सप्तासे गाहाम 10 दिन गाहाम जों नांगौ जादोंमोन। नाथाय दिनै जोङो माखासे दिनै रिपेयारिं आं दिनै गुबुननिफ्राय मोनबोनो हादों मबाइल बानायनो थाखाय। दिनै बिथांमोनखौ लानानै दिनै गोबां बिदिनो मबाइलनि गिदिर बेमारफोरखौ लानानै दिनै मबाइलफोरखौ दिनै सानसेयावनो बानायनानै जोङो कास्टमारनो जों हरनो हानाय कन्डिसनखौ जों दिनै बेयाव होनो हादों। आरो दिनै माखासे लोगोसे बेजोंनो जोङो एसेसरिस आरो मबाइलनो जिथुनाखि गोनांथि दं गासैखौबो पार्ट्सफोरखौबो जों बेयाव हलसेल खालामनाय जागोन। आरो मबाइल बानायनायनि खेथ्रआव गोबां दिनै जों खम राङावनो जों नाजादों मबाइलखौ बानायनानै रायजो राजाफोरनो जोङो गथायनो होनो थाखाय। आरो बेनो जोङो हलसेलाव जोंनि एसेसरिसखौ जोङो गोबां लादों। जोंहा कुवान्टिटियाबो जोबोद एभेलेबल जागोन, जिहेथु गोबां जोंनि आन्दारावनो दखान गोबांफोर दङ। मिनिमाम जोंनि दा आखाइयाव 10-20थासो दखान दङ। बिथांमोना जोंखौ 1.5 बोसोरसो जाबाय, बिथांमोना जोंजों सोलिगासिनो दङ। आरो सोरबाफोर दिनै बे मबाइल एसेसरिस बा मबाइल बानायनाय दिनै आं नोंथांमोननि निउस चेनेलनि जुगेदि आं दिनै खावलायनो लुगैदों बे सोरबाफोर जोंनि जोहोलावजोफोरा सोरबाफोर मबाइल बानायनाय रिपेयारिं दिनै कर्स लानो सानदोंबा जों बे सुबिदाखौबो जोङो होनो थाखाय जोङो जुगुद खालामदों बा नाजादों, जाबाय, सोलिगासिनो दङ। खोब खमनि समावनो जोङो बेखौबो जों फोसावगोन एबा जों मोनसे नटिसखौ मोनसे बेनार टाइप होनानै जों बेखौ जों फोसावगोन। आरो एक्जेक्ट लकेसना जाहैबाय जों धेमाजि जिल्लानि जों सिमेन्सापुरि, एक्जेक्टलि सिमेन्सापुरि स्टेसन रड बेखिनियावनो दं जोंनिया बिटु मबाइल सार्भिस दङ। जोंनि बेयाव नोंथांमोना फैबानो मोननो हागोन। आरो लोगोसे बेखौनो आं खावलायनो सानो, जिहेतु जोङो साफ्रोमबो इक'नमिकआव सोलिनो गोनांब्ला, जिहेतु जोङो मबाइल एसे एनै गाज्रि जाबा जों गोबां मानसिफोरा मबाइलखौ गारनो नागिरो। नाथाय नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोना मबाइलखौ दागार। बे मबाइलखौनो नोंथांमोना फिन खेबसे रिपेयारिं खालामनानै बा 2-3 बोसोर सालायनो हानाय कन्डिसनखौ जों नोंथांमोननो खालामना हरनो हागोन। नोंथांमोना जोङो फ्राय जिहेतु जोङो रिपेयारिं शपखौ बेखायनो जोङो खालामदों। गोबां सुबुंफोरा गोदान बायनो थाखाय एफर्ड खालामनो हाया, रांनि थाखाय प्रब्लेम जायो। थ' नोंथांमोननि थाखाय बेखौ जों लाबोदों। जिहेतु गाज्रि मबाइलफोर दङब्लाबो नोंथांमोना जोंनि सिगाङाव लाबोनो हागोन। खोब खम राङावनो नोंथांमोना जों बे मबाइलखौ रिपेयारिं खालामनानै 2-3 बोसोर आरोबाव सालायनो हानाय, बाहायनो हानाय कन्डिसन जों बानायना हरनो हानाय सुबिदाखौ जों खालामदों। बे गलाखौ जोङो बिट्टु प्रसाद, जिहेतु बिट्टु मबाइल सार्भिस होननाय बिथांखौ लानानैनो लोगोसे आं थाफानानै बे मबाइल सार्भिस शपखौ जों खुलिनाय जादों।